सामसजोंसो जानो गोनां जादों गाइसफोर मा बुंनो लासैनो बुंलांगोन आं सामसजों जानायनि फटन माबाखौबो जारिमिनखौबो ओके गाइस गुड इभिनिं मा होनना बुंनो ओके आंहा दायो डिनारा रेडि जाबाय बेनिफ्राय बेखौ जानाय जासिगोन गाइसफोर मा मैगंथाय दिनैनि मैगङा जाहैबाय मा मैगं होनना बुङो बेखौ हा थास' फिथं बेनिफ्राय ना बेनिफ्राय आलु फ्राय लागावबाय गोथावानो गाइस दिनैनि मैगङा दुगैबाय लोबबाय क्रिम फोनबाय आंनि सुपार हिट बटानिकाखौ गुफुर जादों बटानिका फोननानै बेनिफ्राय हिन्जावा एसे मेगन साबाय थायो गुफुर जानायखाय नोंहासो रे माला होननानै अनलाइनाव मागायनानै बटानिका क्रिम लायै गुफुर जादों होननानै एसे खावलायाबो फावदर जाबोदों नालाय एसे मेगन सालायनायफोरा सम जायो होनबा नङा होनबा बेहाबो अनेक बुस्थु मांगाबाय थायो खिन्थु मोजां बुस्थुआनो मोनबोफ्लाङा बेहाबो मा बुंनो दिनै खामानिया एसे लेट जाबाय ओंखायनो मोनाबोबाय दुखुनांथाव जाथायबो मोनसे जाबाय मा खालामनो गाइसफोर र' जाना लाग्रोनि आं सामसजोंसो जानो गोनां जादों गाइसफोर मा बुंनो लासैनो बुंलांगोन आं सामसजों जानायनि फटन माबाखौबो जारिमिनखौबो ओरैसो आरोखि ओमफ्राय सानसे खामानि मावनानै ओंखाम जाब्ला बारा थाङा आंहा ओंख्रिया गोथावबाबो ओंखामा बारा उदैयाव जमा जाहैनो हाया आरोखि एकदम बारा ओमफ्राय ओंखाम बारा उखैबाना नैबेखिनियाव नांथायो आंहा थाङा जायो दैयासो बारा हाबो आरोखि दिनै मा होनो आरो थेवब्लाबो माने सानसे खामानि मावनानै न'आव हिन्जाव गथ' गथायजों लोगोसे स्रायहै जिरायनानै ओंखाम मोनजाब्ला एसे गोसोफोरा एसे हान्थि नाङो आरोखि गोजोननाय मोनो खौसेयै खिन्थु जेब्ला बेंगालुरु माहाबा तामिलनाडु बायदिसिनाफोराव खामानि मावनो थांबोला हिन्जाव गथ' गथाय गारनानै थांबोला ओंखाम जानाय टाइमाव गोसोखांफ्लांबाय थायोना नंगौना गाइस नंगौ आं मिथियो जायफोरा तामिलनाडुफोराव बेंगालुरुफोराव चेन्नाइफोराव खामानि मावहैना हिन्जाव गथ' गथाय गारनानै जानाय टाइमावथ' हिन्जाव गथ' गथायखौ एसेबाबो फेमिलिखौ एसेबाबो गोसोखाङो नङा होमबा खिन्थु गोसोखांबाबोलाय माथो जानो उफाय गैया हाल सालानो अभाबानो थिनबायबा आरो मावहैखानांगोन नङा होमबा ओंखाय जोंफोरबो गामि ओनसोलाव थानानै खामानि मावै जा बेनो मोनसे लाबा जेनेबा न'खरजों लोगोसे रंजा खुसियै मिरामिसबाबो आलो गोजोनै जानो हायो आरोखि गाबोननिफ्राय डिउटि ओरैबायदि गोजानावसो गाइसफोर फ्राय न'निफ्राय 18 किल'मिटार जायोना बिमा सारदुवारा 18 किल'मिटार गोजानावसो गाबोननिफ्राय डिउटिया देखायगोन नोंथांमोननो गाबोन मोनसे ब्लग लाबोगोन आङो गाबोननि खामानिया माबायदि जायो माबायदि जाया बेनो खालामगोन ओमफ्राय गाइसफोर नोंथांमोना आं भिडिअ मानो कमेन्ट होथाराब्रा कमेन्ट होनांगौब्रा गाइसफोर एसे कमेन्टनिबो गोनांथि जायोना कमेन्टफोरखौ थाब कमेन्टफोरखौ होनो दाबाव लाइक खालामनो दाबाव बेनिफ्रायथ' आरो साबस्क्राइबखौथ' दिखानांगोनांसिन गाइसफोर सापर्ट नांगौ जायोना एसे माने सापर्ट बारा मोनबोला माने मोजां कन्टेन्टफोर लाबोनोबो एसे माने गोसो जायो इनकारेजिं जायो थुलुंगा मोनो बेनिखाय एकदम समाय गैयाब्लाबो न'आव थानानैब्लाबो मा खालामनो बे रायजा बांसिनबाबो हिन्जावखौ फिसालाखौ बै गेब न'फोरखौ देखायनोसै आंनिया ब्लगा बेनिफ्राय र' फायगासिनो दिनाहाबो मोजां केमेरा लानानै मोजां मबाइल लानानै आइफन साइफन हायाब्लाबो थांसिगोन आंबो ब्लग खालामनो हिन्जाव गथ' गथाय गारनानै सयथिनो सप्तासे गोमाना थाहैसिगोन आं गाइस ओमफ्राय बिदिनो बानलु थाइसेयावलाय बिमा जानो हाला र' बिल' आथो आंनो एसे गैजो नांगौ आंनो बानलु आं मा बुंनो नागिरदोंमोनलाय बावगारलायबाय आङो एसे गोजानाव सप्तासे गाहाम थाहैनानै ब्लगिं खालामनो नागिरदों आंबो मोनसे जारनि फैगासिनो आंबो गाइस थांगोन र'
बेकग्राउन्डफोरा मोजां नङा गाइसफोर एकदम टटेलि मोजां नङा आंनि बेकग्राउन्डफोरा न' बांफोरा सायावल' थिं ओरैसो आरो पाका खुन्थानि उपाय गैया मा होनो दा माला बहुद सरकार न' मोनलायसै ना गाइसफोर PMGY नामा मदिनि न'आ गोबां मोनलायसै माला ओरैबायदि ना गाइसफोर हाबा जानायनिफ्राय 2013 सनाव हाबा जादों जों बे 2013 सननिफ्रायनो सरकारि न' ओइ माबा कंग्रेस सरकार थानायनिफ्रायनो एप्लाइ खालामनानै दाहालागि गैयाबाबो 10 बार जाबाय आङो बे सरकारि आइवाइ न' PMGY न' एप्लाइ खालामनायगोन हायो जिअ'टेकबो जाखांबाय आंनियाव मिथिबायना जिअ'टेकबो जाबाय बोराय बुरि स्रायहै नैबे न'आवनो फट' खेबजालायनानै हरनायमोन दिनैसिम गैया बोसोरे नाम हायो मिथिबायना बोसोरे नाम हायो खिन्थु बोसोरे मोना नै एबार माबा फाइनाल लिस्ट ओंखारलायबायनो ओरैबायदिसो सान्द्रि गुबुंजों सान्द्रि गिसिंजों सालिनानै लास्टआव एसे थानायासो मोनो खिन्थु आं बारा आफसुसबो जायालै जोंफोरा आथिं आखाइ दोङो नालाय मावना जानो हानाय दोङो बै गोरिबथार जायफोरा बिबायना जायो बिसोर मोनथों खिन्थु आं बाराबो लुबैया खिन्थु नाम सिगाङाव एसे अबस्था गाज्रि समायाव माबा एप्लाइ खालामनायाव फैनायमोन नालाय बेनिखायनो बोसोरे फैबाय थायो नालाय कागज पत्र जमा खालामनो होयो बेंक एकाउन्ट आधार कार्ड बायदिसिना जमा होबाय दाखालिबो होबाय न' खिफोर दा गैया दाबो एबारबो फाइनाल लिस्ट ओंखारलायबायनो मोनोबा उनाव लासिगोन मोनाबा गैला मोनबाबो बिपदसो होननाय खोनादों माथो 1,30,000 जों लुजोबनो हायोबासो लुजोबनो हायाबा दा लु केस जागोन जेराव थानांगोन होनलायलांदों है बिदिखौ गिलायलांलायलांदों नंगौ नङा बिमा नांगौबा नांसाया नामा जेने थेने हाजिरा मयबाबो थिखांनोसै जाहा बे आरसिसिखौ ओमफ्राय बारा आफसुस खालामनायालाय जेनेबा गैयै मानसिबो दोङो ना आसामाव जोंफोरथ' आथिं आखाइ गोरा दोङो दायो बयक दोङो मावै दाङै जानो हायो बिसोर बायदिया मोनथों जों बायदियाथ' आरो मा खस्थ' मस्थ' मावनानैबाबो सोलिनो हायो अखा सेराबानो जाबाय ओरैसो आरो कन्टेनानो माहासो सहैलांबाय गाइसफोर र' आं ओंखामखौ जाखांबाय जानायालाय अके गाइस ओंखाम जाखांनानै गय जाबाय बेनिफ्राय आं बे भिडिअनि सिगाङाव एसे खिथिदोंमोन ना आसि जनाय एक्सुवेलि आसिया जथाराखै माने नैबिदि आसि मोननैनि आसुआ थांबाय आरोना आंजों लोगोसे खामानि मावफाग्रा सासे लोगोआ आंनि लोगोआ माने मेचिनाव आखाइया हाबनानै आसिया नैबेनि आसुआ थरल' गबाय बिगुरा बेरलांबाय आरोना एसे मा खालामनो आरो उपाय गैया जानो गोनां मोनदां आंहा नङा दे गाइसफोर गोरोन्थि बुजिनाङा दा गाबोन डिउटियाव थांनो हागोन ना हायाखै सिन्था जादों हागोन ना जादों हानायालाय खस्थ' मस्थ' नायनोसै थेंक इउ सै गाइसफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय कन्टेन्टआथ' एसेबां मोजां नङामोन थेवब्लाबो नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो साबस्क्राइब खालामनानै गाइसफोर दानिया बारा गोसा बाहाय लासै नम्रहै हाम्बोलहै भिडिअ खालामनो एसे सोलोंहांदों आं गाइस माने खाथि खालानियाबो एसे डिस्टार्ब मोनो नालाय बुंनो जाया सम लानानै मा होनना बुङो आरो न'खरनिफोराबो एसे डिस्टार्ब मोनो गथ' गथाय उन्दुनाय दे होमबा बिसआ बारा जाब्ला दिगदार जागोन